खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 फेब्रुआरि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा बिसिनि साननायखौ आबुं खालामना होनो हागोन, बिसिया खुसि जागोन। बृष राशि। मोजां खाबु मोननायनि आसा दं, गोसोआ जोबोरैनो गोजोनग्लायगोन। मिथुन राशि। हरखाबै देहानि थासारिया गाज्रि जानो हागौ, देहाया गोबां लोरबां जागोन। कर्क राशि। जेरावखि थाङा नखरनि सुबुंजों असान्थि खालामजानो हागौ, गोसोआव रागा सोमजिगोन। सिंह राशि। सिगां फारसे दावगालांनो सोरनिबा मोजां बोसोन मोनगोन, गोसोआव थुलुंगानाय फैगोन। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव जेंना जेंसि सोमजिनो हागौ, खामानिखौ लाना जिंगासिगोन। तुला राशि। सानै आंगोनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसिजों सान बारहोनो हागोन। वृश्चिक राशि। समाजनि बेरेखा गोरोन्थि हाबा मावना भुगिनांनो हागौ, गाज्रि सान। धनु राशि। नोंथांनि थाखाय रां बुथुमना लानो मोजां सान, जेखि हाबा मावा मुलाम्फा जागोन। मकर राशि। हाबा मावनो गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन, थांखिसिम सहैनो हागोन। कुम्भ राशि। नंखाय गोरोन्थिनि थाखाय लाजि फोनांजानो हागौ, गोसोखौ गोजोन मोननाय नङा। मीन राशि। नोंथांनि साना दुखु दाहानि गेजेरजों बारलांगोन, जानो लोंनो सान्थि मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083238600048962 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।